हरनि बारहुंखाजों बिफां लाइफां बायजोबनाय अदालगुरियाव आन्दागाफोर जों दा थांगासिनो दङ जाय साफ्रोम गहपुरनिफ्राय सानै आइजोआ दिनै बुधबार हाथायाव जेब्ला बिथांमोना मैगं बेफार आरो फानलु बेफार खालामनो फैदोंमोन नाथाय बिसोरो दंफां सिनानै दिनै हराव हरखाब बे बुहुमनिफ्राय रुंसारि जाबाय बेखायनो जों नायनो फैगासिनो दं पस्टमर्टेमनि खामानि दंबावो ना फानलुखौबो लानानै प्रमाण जागोन फानलुखौबो लानानै खोथानाय बिसोर फानलु फायनो फैदोंमोन दा नैबे फानलुखौ फाननो फैदोंमोन बिसोरो बे बिफाङा बे सिसु दंफां ना बे फालंआनो नै फालं सिङाव ओरैसाना दंमोन बे बिसोरो लासै ओंखार सानैयाव साब्रै थांगोन बे बिफाङा गासैबो होसिनानै बारहुंखाजों दिनै बे गोमालांबाय गहपुर सत्रंनि सानै दिनै बुधबार हाथायाव बिथांमोना फानलु फाननो जेराव गोग्लैनांगौ ना फैनायनि मरमफोरा सिसु दंफाङाव गोरोबनानै गोग्लैनानै बे सोर दिनै बे बुहुमाव दङमोन नाथाय रुंसारि जालांबाय आदसा दिनै जों बे जायगायाव फैनायनि गुबै खारना जादों दिनैनि हराव बे जाथाया थारैनो नंगौमोन दा नंगौ ओमफ्राय नोंथांनि नामा मा नाम आंनि नामा प्रिय बसुमतारी बेनिफ्राय बे फैनाय सानै आइजोनि मुंखौ मिथिनो हागोन नामा आं बिनानावखौ मिथियो प्रमिला बसुमतारी आदसा बेनिफ्राय बिसोरो बबे जायगानिमोन बिसोरो गहपुराव बिया जाहैदोंमोन आसार जोनोम जायगा सारद सारेबारिनि आदसा ओमफ्राय गहपुराव बिया जाहैदों आरो सासेया बे गहपुरनियानो आरो लोगो फैफादोंमोन हिनजाव जालिमोननो बिसोरो मा थांखिखौ लाना फैदोंमोन माबा फानलु फाननो आदसा फानलु बेफारिखौ नामा बिसोरो बेफारिखौ नङामोन बर्थमान न'नि फानदोंमोन नों हरनि खैथासोआव बे जाथाया जाया ओरैनोथ' एकथा जाथ'वाखैमोन ना बे बारहुंखा फैनायाथ' ओमफ्राय दा बिनि गेजेराव मबे टाइमाव जाखो मिथिया बिसोर सानैल'मोन ना गुबुनफोर दंमोन एक्सुवेलि माबा बेवारि फिसा सानै दङमोन आरोना बेवारि फिसा सानैयाबा बहा उन्दुनाया फिसा सानैल'मोन गलमायाव थांदोंमोन गलमायाव थांनानै बिसोरो बारहुंखा फैबोला गलमायावनो थाथ'बाय बेनिफ्राय थाथ'नानै बारहुंखा थांनाय लोगो लोगो बिसोर सिख्लाफोर सानैया फैनानै बे जागायखांबायमोन आरो बेनिफ्रायसो बारहुंखा फैनायनि उनाव खैथासोआव माने बिसोरो हरनि खैथासो जाखोमोन दुइथासो जाबायमोन हरावथ' बारहुंखाया जेब्ला जोङो अन्थाइ गिदिर फैदोंमोन हरनि 1टासोआव फैदों 1:40 जाबायमोन जोंनियाव बिसोरो 1:40 बा बहुद आरो अन्थाइयाबो गिदिर फैदों खोनानै बिसोरो गहपुर सत्रंनि दा माने गहपुर सत्रंनिफ्राय जाय प्रेसिडेन्ट आंनो फन खालामहरदों ओमफ्राय अननानै आदाया एसे थांनानै सोंहैदो आरो न'खरनि मानसिफोर दङ बेनावसो सोंनानै जों एसे बेनिफ्राय दा नोंथांनि न'खरनि जायोमोन आदैनि फिसाजो आदसा आदैनि फिसाजोनि बिनानाव जाबाय बिनानाव जाबाय आरो नोंनि बिनानाव मा नाम बे प्रमिला बसुमतारी आदसा हजों हाबा जाहैदोंमोन गामिखौ आं मिथिया सत्रं गहपुर सत्रं माने आं बे प्रग्रामाव बाहाय थांबाय थायो नालाय बे हिसाबै दा बेखौ प्रकाश खालामहरदों अननानै एसे जायगाफोरखौ जों एसे मिथिहरबा जों फैनो हाला ओमफ्राय दा जोंथ'
बिसोर सानैनि आइजोनि थैनायनि गोथै बोन्दोखौ नुवाखै फाइखौ बहा लांखो दा बिसोरो हस्पिटालाव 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 हस्पिटाल पुलिसफ्रानो लांबाय आरो पुलिसफोर फैदोंमोन ना औ बिसोरनो लांनानै हस्पिटालाव सिभिलाव गरलगाव हस्पिटाल खालामदों खालामनानै बेनिफ्राय बिसोरनिफ्राय रेकर्डफोरखौ लादों आरो गावसोरनिफ्राय फैदोंना फैयाखै मिडिया मानसिफोर सफैबाय सानै सफैबाय बिसोरनिनो फुवा दा बे दुखु गोनां बाथ्रा ओमफ्राय दा बिसोरखौ रावबो मिथिया जोंनि जिबनावबो दिनै मा जागोन गाबोन मा जागोन गासिबो इसोरनि आखायाव जोबसिन गासिबो इसोरानो गावनो हरनो गावनो लांफिनबाय दा खोनाबाय जोबोद जोङो गोसोआव दुखु मोनदों नाथाय दा जोंनि न'खरनिबो मानसि दा जों बे दुखुखौ खबर खालामा बेनि थाखाय दा नोंनि बिनानावनि थाखाय दा अब्ला दिनै लोगो मोननायनि थाखाय हामबायसै आरो मोजां फोरमायनायनि थाखाय बोथोरा दानो मोजां आरो दानो गाज्रि गिदिर सिसु दंफाङा होसिननानै दिनै सानै आइजोआ बेफोरनिफ्राय रुंसारि जालांबाय नै दिनैनि सारअन्थाइ फैनाय बारहुंखा फैनाय बे अदालगुरि जाय बे आइजोफ्रा बे खाथियावनो उन्दुदोंमोन आरो बे औवा सुबायाबो गोलैनानै गोग्लैसिनबाय दिनै जों ज्योति प्राइम मिनिस्ट्रिनिफ्राय नोंथांमोननिसिम मोनसे दुखु गोनां रादाबखौ लाबोदों जाय बे जायगायाव दिनै हराव बावैसो समाव दिनै सानै आइजोआ बे बुहुमनिफ्राय बारहुंखानि दंफां होसिननानै बे रुंसारि जालांबाय बेनि सोमोन्दै जोङो माखासे जाथायफोरखौ जों मिथियामोन दा फंबाय स्टेफेन बिथांनिफ्राय आं माखासे बाथ्राखौ सोंनो लुबैदों बेनिफ्राय माब्रै बे घटनाखौ मिथिनानै बेखौ मिथिहोनो हागोन ना हरनि गेजेराव आंखौ सासे बरफुख्रिनि बा बिथां जसेफ नार्जारिया फन खालामनानै बुंहरबाय जे अदालगुरियाव बेबायदि दंफां गोलैनानै होसिननानै सानै आइजो थैबाय दा बेखौ आङो जेरै बुंदोंमोन बेबायदिनो प्लेटफर्माव होनना बुंदोंमोन बेबायदि आं गोबां इनकुवारि खालामनानै नायबाय मोनाखै नुवासै अब्ला आं फुङाव सिखारनानै जेब्ला फैफिनो अब्लाबो आं नुवाखै जेब्ला आं नागिर नुयो बिसोर नलबारि बुंबाय नलबारियाबो गैया उनाव आङो पुलिसनि नम्बर मोननानै बे पुलिसनो फन खालामबा बुंबाय बियो जे बे जायगा लकेसना जाबाय मोनसे पुष्पनगर बेहाय दङ होननानै बेबायदिनो आं फैनानै पुष्पनगर उदालगुरि थानानि सिङाव दङ बे पुष्पनगर बे जायगायाव आरो ओरैबायदि कन्डिसनाव जादों थारमाने बासिनायनि एसेबो लामा गैया बे बार फैनानै सिसु दंफाङा बे बिसोरो बारहुंखाखौ नुनानै गिनानै बिसोरनि खोनानाय मथेब्ला बिसोर गिनानै गावसोर उन्दुनाय फालां सिङाव हाबदोंमोन आरो बे फालां सिङाव हाबनायाव दंफाङा बारजों गोलैनानै बिसोर उन्दुनाय फालांखौ होसिननानै जायगायावनो बिसोरो थैदों आरो गासैबो बिसोरनि थैनाया नायथावा होसिननानै गाज्रियैनो बिसोर थैदों बेबायदिनो बिसोरो जिउखौ बेहायनो बावनांगौ जाबाय बिसोरखौ आं मिथिबाय दायो बिथांमोनखौ पुलिसा लानानै पस्टमर्टम खालामनो थाखाय अदालगुरि सिभिल हस्पिटाल लांबाय दा बिनि उनाव रिपर्टआ मा जागोन बेखौ दा आं जेबो बुंनो हाला आं बेसिमखौ आं मिथिबाय हामबायसै अनजायग्राफोर अब्ला दा जों बे समाव जाय सानै आइजोआ दिनैनि बे बारहुंखायाव आरो फालन सिङाव हाबसोनानै जेरै फांसे गिदिर सिसु दंफाङा होसिननानै बे बुहुमनिफ्राय बिथांमोना थैनो गोनां जाबाय नंगौ जोंनि जिबनाव दानो मोजां दानो गाज्रि बेनिखायनो अनजायग्राफोर जाय बिथांमोना बे बुहुमनिफ्राय रुंसारि जालांबाय जों बिथांमोननि आत्मानि थाखाय जों इसोरनाव आरज गाबनो नांगोन आरो जों बे संसाराव थांना थानायाव जों अरायसम जोंनि जिबनाव मा जायगा राव बेफोरखौ बुंसोनो हाया बेनिखायनो जोङो गासैबो इसोरनि आखायाव जोब बे इसोरानो हरबाय इसोरा लांबाय बे गासैबो जेरै अपजिसननि थाम बालाबनि सेनिफ्राय जों फरायनाय जोनोम जानाय जुलि जानाय थैनाय आरो गाबनाय दुखु आरो सुखु बारनाय आरो थख्रबनाय बेफोर गासै जागोन घटनाखौ इसोरा जोंखौ बिमानि गोरबोनिफ्राय सारिजानायनि सिगां लिरनानै दोनखादों दिनै बिथांमोना जोनोम जादोंमोन आरो बिथांमोना आरो दिनैनि थांनाय हराव बे बुहुमनिफ्राय
बे दंफां होसिननानै बारहुंखानि गेजेरजों बे बननिफ्राय थैनो गोनां जाबाय बेखौबो बिमानि गोरबोनिफ्राय सारिजारि सिङाय लिरना दोनखादों बे गासैबो इसोरनि आखायाव फैदो जों बिथांमोननि थाखाय जों बिदिनो आरो जों थांगासिनो दङ जाय बे बिथांमोनखौ पस्टमर्टेमनि थाखाय हस्पिटाल लांनाय जों बेखौ नुहैगोन ना नुहैया बेखौ उनाव मिथिसिगोन गोजोनथोंसै नैबे बिनिथ' नों नामखौ बुंनाला ओमफ्राय नैबे बिनि बे मा नाम गिता नार्जारि ओमफ्राय मा जायो आंनि बुरि आदसा आरो बेलाय बेयो आंनि मिसेस समिला बसुमतारी आदसा ओमफ्राय नों बिनि फिसाय जायो ना आं बिनि फिसाय बेनिफ्रायथ' दा बेखौ पस्टमर्टेम खालामबाय ना खालामथ'वाखै गोजोन्थों बे समाव जों बे दुखुनि समाव जोंनि खाथियाव जाय सानै आइजोआ दिनैनो हराव हरखाबै बारहुंखानि गेजेरजों दंफां होसिननानै बे बननिफ्राय रुंसारि जानो गोनांबाय दा बिथांमोननि बे सानै आइजोनि गोथै मोदोमनि खाथियाव जोङो दा जों बे बनगाव उदालगुरि हस्पिटालाव सिभिलाव जों दा दंफैयो दा बिथांमोननि दुखुथिया आंगो जेरै बिसाय सानैफोरनि गेजेराव आं माखासे सोंनाय बाथ्राफोरखौ लानानै फैदों दा नोंथांनि नामा मा नाम आं आन्द्रेस नार्जारि बेनिफ्राय बबे गामिनि जयपुर गफुर आदसा बेनिफ्राय दा बे गोथै मोदोमनि खाथियाव दङ बे गोथै मोदोमा मा जानानै बिदि हरखाब जानानै बे बननिफ्राय रुंसारि जानो बेखौ एसे मिथिनो हागोन नामा बियो बारहुंखाजों दंफां होसिन जानानै बिदि रुंसारि जालांदों बिसोरो माला फैयामोन बिसोरो मैया 12:40 साननि 12थायाव उदालगुरियाव सफैदोंमोन बस्थनिफ्राय माजों फैयामोन बिसोरो ट्रेनाव फैदों 4:00 मोनफैदों बेयाव 4:00 नोंथांनि रायजो जानाय बेसे गोबाव जागौमोन आं जाबाय 24 बोसोरसो 24 बोसोर बेनिफ्राय गथ'फोर साबसे दंमोन गथ' सासे दं सासेल' बेनिफ्राय दा बबे बे नैबे सानैफोरा मा नाम बेयो बे गिता नार्जारि गिता नार्जारि गिता नार्जारि बेनिफ्राय दा बियो सोर सानैबो बबे जायगायाव आरो माब्रै जानानै जाथाया जायामोन बिसोरो न'आवहायनो फालेङाव उन्दुनानै थादोंमोन बबे न'आव माने बे उदालगुरियाव उदालगुरि माबायाव जेनेबा सासेनि मानसिनि न'आव हाबनानै दंमोन आरो बे जायगानि मा पुष्पनगरनि ओमफ्राय बैसां सिङाव हाबदोंमोन मानसिफ्रा बैसां सिङाव हाबबा बैसाङानो बायलांदों माने दंफां गिदिरथार जों दहाय नायना फैबाय मानोना सिसु दंफाङा गोग्लैसोनानै बिसोर सानैबो गाज्रियैनो जखम जानानै बे थैनो गोनां जाबाय होसिन जाखाथारदों बेनिफ्राय बिसोरनि थैना थानायखौ रावबो मिथियाखै रावबो मिथियाखै उनावसो मिथिदों बेनिफ्राय जों दा नै बे खाथियाव फैसै बेनिफ्राय दा बेयो दा जोंनि खाथियाव बे आंनि मेसेज नोंनि मा ओमफ्राय नों अननानै ओरै मोखां जानाय मा नाम बेयो आंनि बिसि बिनि नामा जाहैबाय समिला बसुमतारी आरो नोंथांनि नामा मा आंनि मुङा जवाकिम मोसाहारि ओमफ्राय बबे गामिनि आङो गहपुर 1 नं जयपुरनि आदसा बेनिफ्राय मा थांखिखौ लानानै बिथांमोना बे उदालगुरियाव फैदोंमोन बिसोरो सानैजों बिबाजै बिब' बिनानाव जालायो जों बिबाजै लिङो नालाय न' खाथिनि थांलाय फैलाय सानफ्रोमबो मोजां गाज्रि सावरायलायो जों बिदिनो खौसेथि सोलिलायो सानैजों लोगोबो गारलाया बिदिनो आलासि उदालगुरियाव आलासि जानो थांनो होननानै ओरैनो हरसिंगायावबो आंनि आब'नि न'आव थांनो होननानै बेरायनो फैनानैहाय जायगा नायथ'थ' होननानै फैदोंमोन लोगोसे बानलु एसे लाबोफादोंमोन आरो गारि भाराफोर माबा मोनसे ओंखारनायनि खरस लामाफोरनि खरसानि दिनै मानोना उदालगुरि बुधबार हाथाइखौ लोगो हमनानै बिस्थिबाराव दिनैहाय आब'नि न'आव थांगौमोन बेलासियाव गाबोनहाय माने गहपुर सहैनायनि थांखिमोन आरो नाथाय हरखाबैनो हरनि समाव माने बारहुंखानि सायाव साग्लोबनानै बिदिनो संसारिक जानो गोनां जाबाय आंनि बिसिया बाथ्रा मानोना मानसिनि जिउआव दानो दं दानो गैया जोंनि जिबनावबो गाबोन मा जागोन राव बेखौ बुंसोनो हाया दा बेनिखायनो जोंहा मोनसेल' थांखि मा इसोरनाव जों गथायनाय इसोरनि आखायावनो जों इसोरानो हरबाय इसोरानो लांफिनबाय दा नोंनि बिहियाबो जेरै बे बननिफ्राय रुंसारि जालांबाय बे हरखाब एक्सिडेन्ट एबा बारहुंखानि दंफां होसिन जानानै नोंथाङा गथ' गथाय दंना गैयामोन आंना गथ' गथाय गैथ'वा बेसे गोबाव जाखोमोन रायजो जानाया 7 बोसोराव हाबबाय 7 बोसोर अब्लाबो इसोरा निसय गथ'खौ हरथ'वाखैमोन नाथाय दिनै नोंनि आंगो बिहियाबो बे बुहुमनिफ्राय बे एक्सिडेन्ट एबा बे बारहुंखानि जाय सिसु दंफां होसिन जाना गोग्लैनाय बे बननिफ्राय थैनो गोनां जाबाय दा बेनिफ्राय बे बनगाव हस्पिटालाव लाबोनायनि
थांखिया मा पस्टमर्टेम खालामनो लाबोदोंमोन पस्टमर्टम खालामनो लाबोनाय जादों दायो जोङो बेयाव दाबो खालामाखै नामा दाबो खालामथ'वाखै 10:30 खालामगोन होनदोंमोन दा माबा साहाबफोर फैनानै एसे नायनानैहाय खालामगोन होनदोंमोन दा बर्थमान फैथ'नाय जायाखै नुजाफैथ'वाखै दे अब्ला जोङो दा बेखौ नेबाय थानोसै आरो जों बिसोरनि थाखाय मा नाम होनदोंमोन बियो समिला बसुमतारी बियो अब्ला बे सानैनि थाखाय जों इसोरनाव गथायगोन इसोरा बिसोरनि जिउखौ सोरगो रायजोआव गावनि रायजोआव आलो गोजोननि जायगा होनो मोनो बबेबा खायसे लोमजानानै थैगोन खायसे एक्सिडेन्ट जानानै थैगोन खायसे गुबुन गुबुननि थैगोन बे थैनाय गासैबो इसोरनि गोसो बायदि इसोरनि आखायाव बे गासैबो बेनिखायनो जों इसोरनियाव जों गथायनानै दिनै नोंथांमोननिसिम बे दुखु गोनां बाथ्राखौ लानानै आरो खावलायहरो आं बुहुमनि गासै मानसिखौ बिथांमोननि थाखायबो जों इसोरनियाव आफा इसोरनाव आर'ज खालामगोन होननानै बेखौ बुंनानै फोजोबबाय दे गोजोन्थों दे गोजोन्थों